खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं सान्थि गैयै जिउ। खन्थाइखौ लिरदों उषा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। समा थाङो खोन्दो खोन्दो, बोथोरा थाङो हालो दैलो, मेगन रोबायबा गोसो मेंहाबा, नेयै नेयै थांफानाङो सिरि सिरि हारसिङैनो समजों लोगोसे। लामा नायैसे नायो गैया माथो, ओरैनो मेगनासो रोबायलाङो। गोसोनि गोजोननाय फोरमायनो सानो नोंनि सिगाङाव बायदि फाव फेसनजों, नाथाय माबोरै मेगनजों नुवाब्ला रजे। हेलो हेलो खालि खोमाजोंल' खोनासंना गोजोननायखौ बोरै जासिहरनो, माबोरै सिबिनो नोंनि अननाय मोजां मोननायखौ। मोखां नायलाय होनलाय गोसो जायो जानायाव लोंनायाव, नाथाय माबोरै नोंदि गोजान आंनि बेसेबा गोजानाव, दुखुआवबो सुखुआवबो नागिरफ्राङो रजे। गाबनाय मिनिनाय रायलायनो सानो सानथ्रोब हथ्रोब, मेंनो रोङै बानाय गैयै हाग्रा बंग्रा गिदिंबायनाङो। आय' सान्थि गैयै जिउ बियो, नुवा खोनाया हाथा हामा खैफोद आफोदाव, हाया हेफाजाब होलायनो। मिनिनाय गाबनाय गैया लोगो लाफानो, मेगननि मोदैखौ हगारफानानै होनो गैया रजे दिनै। ओरैनोसो रानथेलांफिनो लाथा खाना मेगननि मोदैया। मोगथां मुलुगाव दंब्लाबो दिनै सिमाङावसो लोगो मोननांगौ जायो। आय' सान्थि गैयै बे जिउआ। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।